सारिक हामजतनो मीडिया टाकु बुको ताइतिनी जों विधानसभा इलेक्शन पैमा परे अबाय संगठन कुनो दिन जों आसु याखो इनि निजे सांगठनिक मीटिंग ब्लक डिस्ट्रिक्ट वाईटीएफ टीडब्ल्यूएफ सुरमानी जत संगठन तुय जों आसुक लेखा सगामो 12 तारिख एकता स्टेट लेवल हाई पावर कमिटी फैनाय अब तुय जों किसा डिसिजन ना लेखा जों थांनाय 12 तारिखआव प्रत्येकटा संगठनानो जों 12 जन खालाय जों बुमुंरि लेखा कखाय जों सुरमा विधानसभाव ताकलाय जितेलिया हाइफानो जोंनि सुरमानि ब्रक विभिन्न संगठनाव जों आशा खायो आगामी दिन जों चांगाखौ बाचानाय एवं आबनि बाग जों हारि गायनो जों उसरा गैया जोंनि संगठन ताइब राखनाय जों जोंनि डिसिसन ना जत संगठन तुयो और आगामी दिन ताइब जों फेल खाइबो जोंनि उत्साह कमिया सेकामता मावनाय अंगिया अब हाई लेवल डिसिसन नानाय जों 12 तारिख फाइनल 12 तारिख परे जों जोंनि सांगठनिक ताइसे कताल भाबे जों चेन्नाय एवं आगामी दिन जों सुरमानो जोंनि जागो दिफिना बाग जों चेष्टा नालायखो अच्छा साथे किसा कखाय थांनाय सालाव जे ससियेल मीडिया जे बायलारमा जे ब्लक प्रेसिडेंट तुषार कांति देबरमा जे त्रिपुरामा थाया कारण जे बीजेपी नि जॉइनिंग खालामनाय अब तानु बागै थांगाना अब गाहाम नुसुं तुषार कांति देबरमा अब जोंनि सुरमा ब्लक प्रेसिडेंट तंमानि बो सासे साननि सिगां बो बिनि रेजिगनेशन लेटार रिखा जोंनि स्टेट प्रेसिडेंट नो रिखा जोंनि विधायक अनिमेश सरनो रिखा आनो रिखा बो थांगा बिनि पर्सनल मैटर अब तुय जों किसे समाया बो थांगा बो विषय थांगा अब जों सुनिया बिनि पर्सनल मैटर बरंसो आमने सं वीडियो जरा तंखाय समय तंखाय बनन सुननाम तो अनि रिक्वेस्ट अब के तिब्लामा थाने के नरने 46 सर माने की एफेक्ट नि फाइसिंग थांनो जे बो गासे प्रेसिडेंट नय नरंनि ओ जे दफायनो सामखाय तमनि बो याखारि थांनो नैदि पॉलिटिकल शत्रु मित्र कुनो करू बो फाइगा चुंबाय थांगा आवनि तुय एफेक्ट अंगिया कारण तुषार अंका चिनि ब्लक प्रेसिडेंट बो सेचुं थांगा कि तंग खबले चुं और 16000 बुटर नि एबा बिसे तंग चुं दिप्रा मुठा हैं चिनि एसटी बुटर चुं तंग पुरानो तंग बो सेचुं थांगा बिनि मैटर आवनि तुय कुनो एफेक्ट अंगिया बकी दल तलांगै नरंनि बिसिं तै बुसु बहायके बथांगा साइचुं की थांगा बहाय बो चुं खनाखा दल तलानाय तलांगिया अब तां बुजि सुगिया किंतु जॉइनिंग खेका चुं यूट्यूब मानका बा न्यूज मानका बो सेचुं आबनो ताबो कालै एबा के बुसकांगो ताम गया फिरसेनो जों आशा खायो माने ताबो तुषार कांति जे ब्लक प्रेसिडेंट तंगमानी बिनि सलाय एक्टिव ब्रक जों कलेक्शन खेगा तिनि बनो जों आगामी दिन जों नियुक्त खेनाय एवं बिनि बुं प्रपोजल दिनाय जों साकाबो इंगा आशा खायो जों एक्टिव बिनि सलाय एक्टिव माननाय एवं सुरमा आगाम तागलानि सलाय आगामियाव जों बुट माननाय नतबा जों दखल खेनाय अबायसिता जों प्रोसेस ना सानि सिने मुखि तारिख आनि सिनिमुं आं सुरमा विधानसभानि प्रमुख हाई लेवल कमिटी चेयरमैन